रायजो राजानिफ्राय खावलायो माने जोंहा जेब्लायबो नुहुरो सोरनिबा गारि बेलथाय फैनाय गारिया गंथामानोसै दाख्लै लास्ट 12थायाव बेलथाय फैनाया थैयाखै होमबा मानसिया सिङाव थादों हख्राव गाबज्रिनायखाय जों फैदों जों बिपिएफनि आमोलाव 17 बोसोर जों बिराद आसा खालामदोंमोन बेवबो जानानै फैयाखिसै मानि थाखाय जानानै फैयाखै सेलाय बेलाय ओमफ्राय जों दा नैबे मा होनो दा इउपिपिएल बे सरखाराव जोंनि दलांखौ नुबाय बे दलांखौ मावनो हाजोबसिगोन मावनो हानाय मानि जोंहा गथ' गथाय बेराय बिसिमखौ फैनो हाला दैयावबो ओंखारनो हाला जों गिनायानो ओरैबायदि अबस्था जाबाय सोरनि फोजाहैनायखौ जों खोनासंनाय आन्टि बे लामाया थांजाया आन्टि दलां बारजागोन ना बारजाया जों 12था 1थाबाबो सिखारनांगौ जों खोन्थाहरनांगौ आंनि हाया माबा गाहाय जागुलायबाय पिकनिक जानो फैयो गिदिंफैयो फोजा फैयो 12था 1था जोंनो थांनो मोना बेसे हख्राव हरनाय थांनो मोना नोंसोर ओरैबायदि अबस्था माबाया सिङाव दोरोजोबबाय बे लामाया माला जागोन जों मिथिया ओरैबायदि आसा खालामो जोङो दा नै हथात जानानै फैबाय बेनि थाखाय बिराद धन्यबाद बे लामाया नों आंनि नङा रायजोनि लामा बियो बेखौ बयबो सापर्ट होनांगौ आरो जों दा खाथिनि हिसाबै जों डिउटि खालामगोन सोर मावदों सोर मावा सोर मा गोमादों मा गोमाया जों बाव नायदेरनो हासिगोन जोङो जायगानि मानसि जोङो जागौबा हामदोंमोन दा जानानै फैबाय जों बेनि थाखाय धन्यबाद होबाय रायजो राजाफ्रा आखायाव लानानै बे खामानिखौ मावनायजों हामबायसै नैबे नोंथांमोननि मिसननि सोनाबहा बेरेंसि दैयाव मोनसे सालनि दालां दंमोन दिनै बेखौ नोंथांमोना मोनसे ब्रिज मोननो थांगासिनो दं मा फोरमायगोन बे बुब्लियाव सार जोङो बे खबरखौ मोननानै जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला बे दालांनि थाखाय गोबां मानसिफ्रा सैसोनानै दंमोन इट इज दा लाइफ लाइन अफ दिस एरिया बे लाइफ लाइना माने बेजोंनो थांनानै थानाय बिदि जादों जोंनि मानसिफ्रा बे गैयाब्लानो जोंनि मानसिफ्रा अलखद समावहाय सहाय मोननो थाखाय गोब्राब जानायमोन बेनिखायनो बे सुबिदाखौ जे जोंनो होबाय दिनैनि जे सरखार बे सरकारनि गेजेरजोंहाय मोननो हानायखाय जों जोबोद रंजानाय मोन्दों दा थांलाय फैलायनि गेजेराव माबायदि उसुबिदा जायोमोन थांलाय फैलायनि गेजेराव गोबां जोंनि स्कुलनि गथ'फ्रा एक्सिडेन्टफोर जायोमोन सौग्रावलायनानै दालाङावनो गोग्लैयोमोन ओमफ्राय बेनिफ्राय माखासे दैयावहाय गोग्लैलाङोमोन मटर साइकेलजों गोग्लैलाङोमोन दामफाराबो खनसे गोग्लैलांदों बेवहाय आरो मोनसे गारि फिसा फुंनि समावनो 6:30 समावहाय स्पिडआव फैदोंमोन बिसोर हमथास्लाबनो हायाखै दालांनि अबस्था गाज्रिनाय बिसोरो दानखेनो हायैयाव बिसोर गाहायाव गोग्लैलांदों जखम जादों खिन्थु मानसिफ्रा बासिजोबदों बेनो माखासे जोंनि थाखाय ड्रबेक जानानै थादोंमोन आरोखि हेंथा जानानै थादोंमोन दा बे गासैबो खुलिजोब्बाय जों खुलिनाय बायदि मोनबाय ओमफ्राय जोङो रंजादों जे जोंनि मानसिफोरनि थांलाय फैलाया दा सहस जासिगोन ओमफ्राय जोंनि मानसिफ्रा बेफार बानिज्य खालामनायफ्रावबो हान्था मेला खालामनायफ्रावबो गोख्रैसिनाव थांनो हासिगोन जोंनि जे साननायफोर दं बे साननायफोरखौ जों गोजौआवहाय थांनोब्ला जों बेखौ गोख्रैसिनाव थांनो गासैखौबो मावफुंजोबनो हासिगोन आं बेखौ सानो एसटिएमनि डिउरेसन बायदि टाइम बायदि माबायदि मावफुंजानो लुबैगोन नोंथाङा ओनसोलनि बे दालांखौ जों बेखौ गोख्रैनो मावजानो लुबैदों उइदिन 1 year or half बेखौ खालामोबा गाहाम जों मोनगौमोन ओमफ्राय बे गोसो बायदि दङ बियो डिपेन्डिं अन दा कन्ट्रेक्टर माबा फाइनान्सियेल जे रिसर्सेस दं बे जुदि फ्ल' जाबाय थायोब्ला आं सानदों बे दालांखौ मावफुंनायाव स्पिड आप खालामनानै जोंनि थाखाय बे बेबहाराव फैनो हागोन हामबाय थेंक इउ